सब बामब्लेमा खाजोबदों नै गासिनो नुदोंना उपाय गैया लोगोफोर सानबायाव जुदि बामब्लेमायानो खादोंबा लाइफ टाइम जुदि नोङो गावनि जिथु रुमाव गैया जायोब्ला होमबा बि न'आ मा जागोन ना जिन्दागि जिन्दागि भाई सानबा न'आव गैयानो न'नि अबस्थाया माबायदि बामब्लेमा खाजोबदो होमब्ला बे बुहुमाव आङो लाइफ टाइमनि थाखाय जुदि गोमालाङोबा बे न'आ मा अबस्था जागोन इनिखायनो मालाबाबो साननाङा आंनियाव रां रुफा दोङो ना धन दौलत दोङो होननानै मालाबाबो रावनि सिङाव दुग्गानाङा गोग्गानाङा थैनायनि उनाव रावबो लांफानो हाया मिथिबायना लोगोफोर गुड मर्निं गासैनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर आं दा मियायो मिया नङा जोङो दाख्लैनो न' मोनफैबाय बेनिफ्राय मियाथ' आं भिडिअखौनो खालामनाय जादियासै ओमफ्राय नै दिनैसो नैबे ब्लगखौ खालामनाय जाबाय आरोना गाइस दा गिदिंना फैबाय एसे मोजां नांबाय बेनिफ्राय दा गस्ला लपेन सुनो लागा दोङो बिराद माने लाना थांदोंमोन नालाय गांब्रै गांबानो सयखान स' बिदिसो लाना थांदोंमोन दा सुनो लागा दोङो गोबां सुनांगोन मानो होनना बुङोबा मिया सानसे उरुबाय जिहेथुबा गिदिंनो थांबाथ' आरो मेगन मोदैया जाखायो ओमफ्राय मेगन मोदै जानायखाय मिया सानसे उरुबाय भिडिअ सिडिअ एख' ब्लग खालामदियासै बेनिफ्राय नै दिनैसो डाइरेक्ट मोनसे ब्लग भिडिअ खालामबाय आरोना गाइस दा आं गस्ला लपेनफोरखौ साफा सुनांगोन ओमफ्राय सुनानै दोननोसै आरोना गाइस दा बोथोरा एसे मोजां जोंनिथिंथ' अखा बांखा गैयानोखा ओजाथ' खिन्थु अखायानो एनि टाइम फिसा फिसा हाबाय थायो आरोना माने जों जिथुबा जि जायगायाव थांदोंमोन नै गस्ला लपेन दाम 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 दङ जुथाफोराबो दाम दाम सुजोबनांसिगोन आरोना गाइस उपाय गैया ओमफ्राय नै आंनिया न'फोरा माबायदि अबस्था जाना दङ माने रावबो उन्दुनायबो गैया हारसिं मानसि नङा होमबा स्टेनखौ लांफानो बागरनायसै आं ओमफ्राय साला नै बामब्लेमा खालायलायबाय आरोना गाइस नै न'आ नै नायदो गाइस नै पुरा बामब्लेमा खालायलायबाय खानब्रै खानबा न' गैयियावनो बामब्लेमा खालायलांजोब्बाय आरोना गाइस नै न'आ नुदोंना गाइस उपाय गैया सेस लेथ्रा जाजोब्बाय बेनिफ्राय गाइस नैनि उनथिंबो नायनो हागोन नोंथांमोना नै सब बामब्लेमा खाजोबदों नै गाइस नै नुदोंना उपाय गैया लोगोफोर नुबाय सानब्रै न'आव गैयियावनो मा अबस्था जोंहा न'आवथ' रावबो गैयानोखा दा जोंहा मादार फादार आंदो साथामल'सो थानाय बायदि जायो न'आव आंनि रुमखौ ताला मारिनानै गालांबाय आंनि रुमाव सोर उन्दुगोन रावबो उन्दुनायानो गैया आरो आंनि न'खौ सोर साफा खालामगोन बिसना बायदिसिना सेस आरोना गाइस न'आव सानबा न' गैयियावनो न'आव बामब्लेमा खालायलांजोबदो आरोना गाइस नुदोंना माबायदि अबस्था होमबा साननानै नायदो नोङो लाइफ टाइमनि थाखाय नों जुदि बे दुनियाव गैया जायोब्ला होमबा न'नि अबस्थाया माबायदि जागोन जुदि सानबायाव जुदि बामब्लेमायानो खादोंबा लाइफ टाइम जुदि नोङो गावनि जिथु रुमाव गैया जायोब्ला होमबा बि न'आ मा जागोन बामब्लेमाल' नङा मायबा मायबि एम्फौ बायदिसिनानि सब बाहा जाजोबगोन बिनोसै आरोना जिन्दागि जिन्दागि भाई मानसिफोरा गावखौनो मा सानो आरो मा सानना लायो आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनि लाइफआ जेरै आं ओरैनो सोलियो मानो होनना बुङोबा नोंनो साननानै नायदो जिहेतु आङो सानबा बा सानब्रैनि गेजेराव जुदि न'आवनो गैयामोन सिक्किमाव गेंटकआव बेरायनो थांदोंमोन आंनि रुमाव सोर थायो रावबो उन्दुआनोखा आंनि रुमा दा दिनै फिसा रुम बेनो आंनि थाखाय माने गोदोर रुम बायदि आं गावखौनो साननानै लायो आरो बेनिखायनो जेसां हायो समायना खालामना लाखियो नाथाय आङो साननै सानथाम न'आव गैयिनि समावनो आंनि न'आ गासै बामब्लेमा बायदिसिना जाजोबनानै दङ आरोना गाइस ओमफ्राय आं दा साफा खालामबाय अब्ला साननानै नायदो आं बे बुहुमाव जुदि गोमालाङोब्ला आंनि न'आ माबायदि अबस्था जालांगोन बिनिखायनो मालाबाबो गावखौनो गाव फैसा थाखा रां रुफा दोङो ना रावबो गोग्गानो नाङा मानो होनना बुङोबा सानसे बे बुहुमखौ गारनानै थांखानांगोन आरो बियो थाङालासिनो थानो हाखाया बेफोर जाबाय गासिबो भगबाननिनो माने माया आरो खेलाखा आरोना आं बेखौनो साननानै लायो सोरनावबा दङ 1 करोड़नि बिल्डिं सोरनावबा दङ 1 करोड़नि गारि नाथाय थैनायनि उनाव बे न' आरो गारिखौ मालाबाबो लांफानो हाया मानसिया जेरै जोनोम जादोंमोन ओरैनो थैलांफिनगोन आरोना आं बेखौ साननानैनो दुनियाव आगबारिलाङो गोबां मानसिफोरानो सोरखौबा हिंसा खालामो सोरखौबा नायनो बायो सोरखौबा मेगन सायो बेफोरजों दुनियाव मालाबाबो साक्सेसफुल जानो हाया खस्थ' खालाम इन्जय खालाम गावनो इन्जय था गुबुनखौ मेगन साननाङा नोंबो इन्जय था बास बिदिनो सोलिनांगौ आरो मालाबाबो गुबुननि मोजां हामा रावजों सावरायनो नाङा गाव जि खालामनो गोसो बेखौनो खालाम गुबुना मा खालामदों मा खालामा बेफोरखौ एख' साननो नाङा गावनि गोसोआव जि गोसो बास बेखौनो खालामनानै आगबारिलांबाय था आं बेखौनो साननानै आंबो आगबारिलांबाय थायो आरो लोगोफोर दिस इज भिउ नायदो गाइस नै आंनि रुमनिफ्राय बिबारा माबायदि समायना भिउ आरोना गाइस नै दंफां लाइफां जिबफोरा आंना मजा आरोना गाइस नै नुदोंना जोबोद समायना आरोना गाइस नै बरियानो दिनै बोथोराबो बिराद मोजां दा नैबे आंनि रुमनि खाथियाव नालाय बेनिखायनो एसे समायना नुयो आरोना गाइस नै फुला आंना बे आंनि रुमनि खोरखि खाथियावनो आरो डाइरेक्ट नुहुरखायो गोलैनानै थाबाय थायो नैबे नै न'आव थायाना बार फायबानो माबाजुबो आरोना गाइस ओमफ्राय बाखि 15 तारिखै नै फ्लेगखौ होना गालांदोंमोन आङो ओमफ्राय दाबो दङ आरोना गाइस नै 15 तारिखैनो होना गालांदोंमोन आङो बेखौ ओजा गेंटकआव थांनायाव
होना गालांनायानो दाबो दङ ओमफ्राय बाखि अखा हानानैनो आंना जागायानो एख' साफा खालामनो जादियासै दा अनलि फुलाल'सो समायना जाना दङ आंना गार्डेन बनायनो नागिरनाया मिनि गार्डेना फुलाल'सो समायना जाना दङ गाइस नै साफा खालामबाय थानो गोनां जायोना इफोरखौबो ओमफ्राय नै बाखि लस जाना दङ आरोना गाइस ना थ' बाखि दा बेखिनियानो जाना दंजोबो आरोना गाइस मानो होनना बुङोबा आंबो मैयाल'सो न' सफैबाय नालाय बाखि आरो बार अखा जोंथिं फैगासिनो दङनो जाथ' आरो फिसा फिसा अखा एनि टाइम हाबायानो थाखायो जा गेंटकआव सिक्किम दार्जिलिं बायदिसिना इदिनोथ' लेन्डस्लाइड जानानै स्कुटि बाइकजों मानसिफ्रा एसे प्रब्लेम जाना होदो आरोना गाइस माने निउसावसो नुदों जोङो फैनानै बाखि जों थानायाव जादियासै गसाइनि अननायाव मोजाङै न'आव सफैदो बास बेनो धन्यबाद मानो होनना बुङोबा गावनि सायाव बिसास आरो फोथायनाय दङबा सोब खामानियानो जायो आरो साक्सेसफुल जानायावथ' टाइम नांखागौ गाव बिसास आरो फोथायनायखौ लाखियो अब्लानो जायो आरो जेब्ला जों सिक्किम आरो गेंटकआव जेथिया जों बेरायहैयो एसे टाउन सिटि बायदिसिना स' माने बेफोरबायदि टाइमाव जोङो जेबो जादियासै थांनाय आरो फैनायाव गोबां रिक्स मानो होनना बुङोबा काराव जों उन्दुलांनोबो हायोमोन नाथाय माबायदि उन्दुलांनो जिथु जोङो पाहार एरियायाव गारियाव थांबाय थादों बायसान्स जुदि लामा गेजेराव माबा मोनसे जानानै होयोब्ला अब्ला जों मा जागोन होननानै उन्दुलाङा बिदिनो मेगन मोदै जायो बेनिफ्राय फैयै सानबासो जाबायमोन ओमफ्राय सानबा जानायनि उनाव जेथिया न'आव सफैयो न'नि अबस्थाखौ नुबाय वाव आंनि न'आ माबायदि जानानै दङ जाबोर बायदिसिना माने बेफोरखौ गासैखौबो आङो साफा खालामनायावनो दिनै आंनिया सानसे टाइमा थांखागोन आंबो मिथिदों अब्लाबो जेबो नङा गावनि न' फिसाबाबो गिदिरबाबो खम दामनि न'बाबो दाम गामनि न'बाबो बास बेनो आंनि समायना न' आरो गावनि जि जायगायाव जोनोम जानानै गाव जोनोम जादों मालाबाबो बे न'खौ मालाबाबो इगनर खालामनोबो हाखाया आरो मुगिनोबो हाया नाथाय जोंनि न'खौ गुबुनाव मुगिनो हागौ नाथाय बेनो आंनि थाखाय बिल्डिं होननानै आङो साननानै लायो जोंहाबो द्रिम दङ गुबुनफोरबायदि साबथालायनि न' लुनाय 3 ताला 4 तालानि द्रिम दङ नाथाय जों बबाव हानो जोंबो सेस्था खालामगोन जुदि गावनि सायाव बिसास दङबा आंबो सानसे मानसि गुबुनफोरनि बायदि हानोबो हागौ बा हायाबो जानो हागौ बेखौ भगबानासो मिथिगौ आं हाजासे सेस्था खालामगोन नाथाय आंनि सेस्था खालामनायाव आंखौ भगबाना जुदि सापर्ट होयोब्ला आङो साक्सेसफुल जानो हागोन होननानै आं गावनि सायाव बिसास दङ आरो बास नोंथांमोनाबो गावनि सायाव बिसास आरो फोथायनायखौ लाखिनानै गावनि खामानियाव आगबारिलांबाय था अब्लानो साक्सेसफुल जागोन सानसे नङा सानसे माने साक्सेसफुला थैनायनि सिगाङाव जायो सोरबा थैहां टाइमावबो साक्सेसफुल जायो सोरबा आरो बैसो एसे खमावनो साक्सेसफुलबो खालामनो हायो साक्सेसखौ रावबो मिथिया माला जायो माला जाया गावनि ड्रिमा माला साक्सेसफुल जागोन जाया बेखौ रावबो मिथिया हथातके जाना होयो बास बे हथातके बुस्थुआनो मानसिखौ शक जाहोयो जेब्लासो जि शक जाहोगोन अब्ला गाव सानना लागोन बे बुहुमाव भगबाना दङ होननानै गाव साननानै लायो आरो जेथियालासि गावनि खामानिया साक्सेसफुल जाया अब्लाना मानसिफोरा साननानै लायो आंबो भगबान गैया बा उमुक गैया होनना सानो माब्लाबाबो बिदि साननाङा भगबाना गासिबो थायो गाव बिसास आरो सैथोआव था अब्लानो भगबाना अरायसम साक्सेसफुल खालामनायाव मदद होगोन आरो बेनो आंनि साननाय बेनो आंनि फोथायनाय जायफोरा भिडिअखौ जोबनोलासिनो नायदो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरो जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै स' नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना बिदिनो भिडिअ नुबाय थागोन आंथ' दा नै जेनेबा सिक्किमाव थांबाय नालाय एबार खेबसे आङो बेलेग मोनसे जायगा एबा प्लेनिं लागोन बरिया आरामसे एबार मा जायगायाव थांनाय जायो नायनोसै जोबोर मोजां नांदो थांना फैनानै आरो जोबोर इन्ट्रेस्ट जादों आरो ना गाइस माने पुरा माने मिनि खुसि इन्ट्रेस्ट माने जागा नायदो जेबो दुखुबो गैया जेबो टेनसन गैया आरो माने फ्रि आरो बिन्दास आरो माने पुरा बिन्दास दा जियानो जाया मानो गाइस नेक्स्ट ब्लगाव नोंथांखौ थाबैनो लोगो मोनगोन थ' बाय बाय आरो ना गाइस